गाबोननिफ्राय क'क्राझार साइ स्टेडियामाव भारत बा एशियानि गोजामसिन मोनसे फुटबल टुर्नामेन्ट जानो थांगासिनो दं। दुरान्ड काप। बे दुरान्ड कापआ जोंनि बिटिआरनि क'क्राझारनि जोंनि राजधानीनि बिखायाव बेयो जानो थांगासिनो दं। गाबोन बेखेवनाय हाबाफारि आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव भारतनि रैखाथि बिफाननि मन्त्रि बिथां राजनाथ सिंह बिथाङा फैगोन। बेजों लोगोसेनो CDS माने नेभि आर्मी आरो एयार फोर्सनि जायनाखि चीफ अफ माने डिफेन्स स्टाफ बिनि बिथाङाबो फैगोन। बेजों जोङो दिनै गोग्गानो हायो जे थांनाय माखासे समाव जाय आर्मिफ्रा जोंनि नैबे ओनसोलाव जोंनि दावहारुफोरखौ नागारनानै सारासास्ति मोनसे जोङो जानांदों बा फिल खालामदोंमोन जोङो। बे आर्मिफ्रानो दिनैहाय जोंनि नैबे ओनसोलाव सान्थि फैनाय लोगो लोगोनो दिनैहाय दुरान्ड काप बायदि गोजामसिन 132 खेब दुरान्ड काप बेखौ दिनैहाय जोंनि बे हालामाव लाबोनानै होफैदों। आं मिजिं खालामदों बे दुरान्ड कापनि गेजेरजों जिथु जोंनि ओनसोला गुबैयै फुटबलजों जोंहा सोमोन्दो दङ गोदो गोदायनिफ्रायनो। नारें जुम्ब्रा जोजेननायनिफ्राय लानानै गोबां बेबायदि बर'नि गेदेमा गेलेगिरिफोर दं जायफ्रा नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम फुटबल जोहैदों। दिनैहाय जोङो दानि नैबे थासारिखौ जों बुंनो हायो दुर्गा बर'मोन बादि, हलिचरन नार्जारिमोन बादि जाय बिथांमोना दिनैहाय नेसनेल लेभेलनि गिबि सारिनि गेलेगिरि। बे बिथिंजों दिनैहाय दुरान्ड कापनि गेजेरजों आरोबाव जोंनि नैबे ओनसोला निस्सय जावरिखांगोन। बेखायनो आं खावलायदों बे दुरान्ड कापखौ बयबो जाहाथे जोङो अनसायो। जोङो गासिबो हयथ' बै फिल्डआव थांनानै नायजोबहैनो हानाय नङा। माखासेया जों ससियेल मिडियानि गेजेरजों, माखासेया जोङो पर्टेल निउस बा माखासेया जोङो इलेक्ट्रनिक्स मिडिया बा खौरां बिजोंनि गेजेरजों बयबो जाहाथे बेनि फारसे पजिटिभ मोनसे मेसेजखौ जाहाथे बयबो लानानै थांनो आं बेखौ हास्थायो। नुनो मोनदों जिफोरनि माखासे स्टेटफोराव टिकेटनि लानानैसो रां लानानैसो देखायनो हागोन होननानै बेबायदि दा रायजो राजाफ्रा बहुत कमिटिफ्राव दा दुरान्ड कापआ बेखेवनाय हाबाफारि बेयाव नोङो फैसा लानाय होननाय बाथ्रा जेबो गैया। मानोना अपेनलि दायो हयथ' 12 बाजि बा 2 बाजियाव अपेनलि KDSA फिल्डआव बे टिकेटखौ रायजो राजाफोरनो राननाय जागोन। जों नुदों जे ISPL गेलेबाय, हाजार हाजार मानसियाबो हेफाजाब होबाय। बिनि उनाव नोङो सन्टोष ट्रफी गेलेबाय, हाजार हाजार मानसिया बेयाव नोङो हेफाजाब होबाय। आरो बिनि थाखायनो दिनै भारतनि फुटबल फेडारेशन अफ इन्डिया बे फेडारेशननि आफादगिरिया बेयाव फैनानै बिथाङा दिनै दुरान्ड कापखौबो जोंनो लाबोनानै होफैबाय। दा बे समाव थांनाय माखासे खेलायावबो बेयाव टिकेट लानायनि बाथ्रा गैया। दाबो जोंहा टिकेट लानायनि खोथाखौ जों सिन्था खालामाखै। मानोना फुटबलनि जि बाथ्रा बे बाथ्राया थांनाय गोलाव सम जोंनि नैबे ओनसोलाव दावहा सोलिबाय थानायखाय, उदांस्रिनि मोनसे दावहा सोलिबाय थानायखाय बेयाव जोङो गेलेगिरिफ्रा मोजाङै गेलेनो मोनाखै। जोंनि थाखोमानाय जोंनि जे हारोंथाइफोर बे हारोंथाइखौ जोंहा दिन्थिनो खाबु मोनाखै। बेनिखायनो दिनै फैसा लानानै जोंनि बै थाखोमानाय गियानखौ जोंहा दिहुननानै जे लाबोनांगौ, बे लाबोनांगौ जोङो माबा मोनसे बान्दो जों होथेनो लुबैयाखै। मानोना दिनै बिटिआर सोरखार नोंथांमोना बयबो मिथिखागौ दिनैहाय नोङो UPSC कचिं खालामबाय बड'फा सुपार 50। थांनाय बोसोरावबो 50 जन फरायसाफोरखौ जोङो दिल्लीयाव हरदों, एबारबो हरदों। इन्जिनियारिंआव सुपार 50 खालामदों, बेयावबो फ्रियै होनाय जादों। बेनिफ्राय मेडिकेलाव दिनै सुपार 50 बड'फानि मुङाव खानाय जादों, बेयावबो फ्रि होनाय जादों। बिदिबा बे BPFनि जे बाथ्रा, बिथांमोननि थांनाय माखासे समाव जेखौ खालामबोदों बे खालामनाय केरेक्टारा बिथांमोननि थै रोदा मेलेम हारायाव हाबनानै दं। बेखायनो जेब्लाबो सरर मन पुलिस होननाय बायदि सिखावनि गोसोआ जेब्लाबो पुलिसखौ गोसोखाङोनो, बिथांमोनाबो मालायखौ गावसोर माने बिदिनो नालाय, बेखायनो गुबुनखौ बिदिनो सानफ्लाङो खोमा। बेखायनो आं खावलायदों बिथांमोना बेबायदि नेगेटिभ मेसेजफोरखौ जाहाथे रायजो राजानि खाथियाव जाहाथे होआ। आरो रायजो राजाया दिनै सांग्रां जाबाय। रायजो राजा बिथांमोननि निउस बा मेसेजखौ मालाबाबो खोमा होनाय नङा। रायजो राजा दिनै सरकारजों दं, रायजो राजा बिटिआर सोरखारजों दं, दुरान्ड कापजों दङ। आरो जेखि खेला जाया मानो बेयाव जिथु फ्रियै जों होबोबाय थादों बेजोंनो दङ होननानै आंहा फोथायनाय दं।